फैसालिनि जिउआव गियाननि जोबोद आंखाल जानानै दङमोन। बिनिखायनो बियो फरेनाव थांनानै 10 क्ररनि गियान बायनो थांदोंमोन। नाथाय बियो बे गियानखौ मोनबोनो हायाखै। दिनैबो फैसालिया गियाननि अभाबावनो दङ। गोबाङा गोबां बुंबाय, गोबाङा गोबां रायखोमाबाय फैसालिनि बागै, गोबाङा भिडिअ होबाय। दा गोबाङा सोरबा गाज्रि मोनदों, सोरबा दुखु मोनदों, नंगौ। आरो गोबाङा कमेन्ट खालामदों जे फैसालिया हौवाजों एक्सेप्ट खालामाखैबा हराव अबाव खारखो, जे फैसालिनि हासबेन्डआ फैसालिखौ न'आव सोआखैमोनब्ला दा फैसालिया अबाव दं, बैफोरबायदि कमेन्ट खालामगासिनो भिडिअनि गेजेरजों। क्रिएटर भिडिअ फेसबुकनि इउटुबनिफोरा गोबां कमेन्ट खालामगासिनो मानसिफोरा। दा बेनोसै जोंनि बुंनाया जोब्बाय, बेखौ बुंनांगौ जेबो खोथा गैला। जेराव दोङो जेराव थायो थाहैथोंसै, स्रि थाहैथोंसै, बेखौ दावराव खालामनो नांला। दा हिसाब लाबाय थानो नांला। हिसाब लानांगौमोन सोरखौ मिथिबायना, बै पबित्रखौ हिसाब लानांगौमोन। दा फैसालिया जेराव दोङो थायो मायो बेखौथ' बुंनांगौ खोथा गैया। दा बै पबित्रखौसो हिसाब लानांगौमोन। बेसो बहा खारखोमाना थाहैखो, फैसालिखौ बरबाद खालामनानै, फैसालिखौ थगायनानै बबाव खारखोमाखो। बेथ' देखा देखि केमेरायावबो फैयाखै, निमाहाबो बियाखै, सरिबो बियाखै। एक्सुवेलि फैसालियाबो सरि बियाखै देसं, सरि बिनांगौमोन। बेबो रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय सरिबो बिनांगौमोन। नाथाय दे सिरि थाहैबाय थाथों। नाथाय पबित्रखौसो गोबां मानसिया माने जोंगासिनो, बे मानो सरि बियाखै, बे मानो बेखौ बुद्रुआखै, मानो दोनदालालायना होनना बुंदों आरो ना। माने जोंहा बिथां जन गारजिमोना मोनसे पस्ट होदोंमोन नालाय, बेखौ मोनबा गोबां सेन्दा लालायनानै माबानांगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन मोनसे पस्ट लिरनानै। दा बेखौ गोबां मानसि नेनानै दङमोननो। दा होयैखाय बे बबावबा खारखोमाना थाखो, बबाव दोङो, बैफोर बाथ्राखौ सोंबाय थादोंमोन आरोना। दा जाया जिखिया जि बुंदोला, नैबे सिस्टारा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों। बेनि क्लिपखौ आं होफिननाय जाबाय फिन खेब। गोबां मानसिया कमेन्ट मोजां खालामदों, नैबे सिस्टारखौ जोबोद बाख्नायदों, मोजां बाथ्रा बुंदों होननानै। दा आं बेनि भिडिअखौनो होनाय जाबाय। नोंथांमोना फिन खेब आरो नायबावना लाबानो जाबाय, जायफोरा नुवाखै। दे नायग्रो फार्स्टआवनो। दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, फिन खेब गासैखौबो आंनि चेनेलाव बरायफिननाय जालायबाय। फैदो नायनोसै। जिउआव गियाननि जोबोद आंखाल जानानै दङमोन। बिनिखायनो बियो फरेनाव थांनानै 10 क्ररनि गियान बायनो थांदोंमोन। नाथाय बियो बे गियानखौ मोनबोनो हायाखै। दिनैबो फैसालिया गियाननि अभाबावनो दङ। बिनिखायनो गावनि गोरोन्थिखौ साइडआव दोननानै सोरखौबा केस होनो, सोरखौबा दुसिनो आरोबाव नाजागासिनो। दिनैनि दिनाव जायहा फैसालि बायदि हिनजावखौ सापर्ट खालामगोन ना, जों मिथिनो मोनगोन बे मानसिनावबो गियाननि आंखाल होननानै। दिनै फैसालि बायदि 10 जन मानसिया समाजनि गेजेराव गुबुंले खामानिखौ मावनो हागौ। नाथाय बिनि अनगायैबो 90 जन मानसि दंबावो, जायफ्रा समाजनि थाखाय मोजांखौ लुबैग्रा, मोजांखौ मावग्रा। दिनै आं फैसालिखौ बुंगोन, जुदि नोङो समाजाव सासे मानसि हिसाबै थांनानै थानो गोसो दङब्ला नोङो गुरै जानो सोलों, नम्र जानो सोलों। नोङो दिनैनि दिनाव सासे भिखारि बायदि जानानै थानो रोङोब्लासो जानो हागौ समाजाव नों जायगा मोनगोन। जेबो आङो बिनि फारसे बे हिनजावजों लोगो हमनाय, बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आरो। आच्छा। ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेनो फन हरदोंमोन नामा नोङो? औ हरबाय थादों। ओमफ्राय मा होनदों? गावहा बिदिनो नङा होनदों आरो। आच्छा। आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो। आच्छा। दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो, बे दहायहालागैबो। औ। ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो, आं नङा होननानै। बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसियानो नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो। दा खोथाया जाहैबाय, जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों, बे फट'आथ' बेनोथार नोंनि हासबेन्डआनो। आंनि हासबेन्डआनो जाहैबाय, नामजों फट'जोंथ' मिलायखाबाय। नामजों फट'जों माने गावसोर सानैजों लानाय फट'खौ नुखाबायना नोङो? नुबाय आरो आं। बेनो नोंनि हासबेन्ड ना? दा बेनो जादों खोथाया। दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों? जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो, जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन, बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय। मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआ मोनलाय?
जेन'बा बे हिनजावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा? दंजोबो औ दङ रेस्टुरेन्टफोर दङ केन्टिनफोर सालायो जेन'बा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों मारै होननानै जेन'बा बे हौवानि जेन'बा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बे रेस्टुरेन्टआव मावफागोन लोगोसेयैनो आं स्टाफआव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो आच्छा थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया औ बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ आं स्टाफआव थाफागोन होननानै बुंदों आरो आच्छा फैसालिजों होनाखै हौवाजों होनना बुंदों स्टाफआव होनना बुंदों सासे लोगोजों हासबेन्डजों औ बिदि होनदों बियो आच्छा बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों आंनि आन्दाज आरो आदा औ आन्दाज खालामदां जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन सासे मानसिया दे होनदोंमोन आङो माने सोमदोनखौबो सिनायो आं जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदोंना सोमदोन होननाय बे सोमदोन होननाया फकेरानि आरो आंबो मिथिगौ बेखौ सिगांनो बिसोर लोगोखामोन ओमफ्राय बेयो गावनि जायबा लोगो दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ भिडिअ भाइरेल जानायखौ ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय खोनाबाय थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसायजों थाफागोन मागोन होननानै नङा होमबा आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै खेबसे होनाखै सासे लोगोल' होनबाय थादों आदा बियो आच्छा लोगो होनबाय थादों सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो फ्लाइटजों फैदों बियो गुवाहाटिसिम आरो खोन्थानायालाय खोन्थादों रेस्टुरेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोंनो औ फ्लाइटजों थांदों होनदों आरो बियो आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया गावसोर सानजोंनो थांदों थांनाया खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदिसो दा माथो अखानायैनो जेन'बा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों हर थानाय हरावबो आंनो फन खालामदों आदा 10ता बाजियाव थारमाने फनखौथ' हरखागोन थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन बे उफाय गैया फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाय बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजोंनो खोन्थाहरो बेनो आरो बाथ्राया दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों बिनि रेस्टुरेन्टखौ मिथियो माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा थागोन बेनाथ' थागोन थानोबो हागौ खिन्थु क'क्राझाराव दङ गसाइगावआवबो दाब्बा ना मा दङ नै बेहा बिदि होनदों आरो दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ आंबो बेखौ ओरैनो हगारा दा नंगौ आंहाबो माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन नंगौ आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ बेखिनियानोसै दा फैसालियाथ' हौवाजों एक्सेप्ट खालामजायाखैबा बबावबा दोङो बुंथ'ला दा गोबां पबित्रआसो माने गोबां मानसिया बेखौ माने निमाहा सरि बिजानो लुबैदोंमोन आरोना दा बुंला आङो जेबो जोंहा गोबां मानसिफोरानो सेयार खालामखाबाय गोबां मानसिफोरानो बुंखाबाय कमेन्टनि गेजेरखौ लानानै गोबां मानसियानो भिडिअ खालामखाबाय दा बेनोसै आरोना फैसालिया जिबायदि थगायजादों बेफोरबायदि रावबो जानाङाथों जाहाथे जोंनि बर' हिन्जावफोरा जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बर' फिसाफोरा एसे मोजाङैनो साजायनानै गावनि दिमागखौ गावनि गोसोखौ थाबानो जाबाय बेफोरबायदि जानला मानला खालामनानै हौवाजों
नेवसिजाजानाय रायजोफोरजों नेवसिजाजानाय बेफोर खामानिखौ मावना लानो नांला फैसालिया जिबायदि जादों नोंथांमोनाबो एसे बुजिना लाबानो जाबाय दा जायफोराथ' मोनथिया जायफोरा नुवा बेनिखायनो भिडिअखौ नायना लानाया गोनांथार सोरबा भिडिअ बानायनायाव नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बे भिडिअखौ बे जाथायनि थाखाय लानानै बानायो बेखौ नायनानै बुजिनो थाखायसो बानायो दा सिस्टारा भिडिअ गोबां नलेज हिसाबै बुंदों माने बिनाव जाय गाज्रि मानसिखौ फल' खालामगोन बियो बुजिनायनि जोबोद गोनांथि बियो बुजिनो रोङैनि थाखाय बे मानसिखौ फल' खालामदों बेबो बेफोरबायदि जाजानो लुगैदों बेफोरबायदि मोनसे कमेन्ट मोनसे मेसेज हिसाबै भिडिअ बानायनाय जायो दा बेखौ गोबाङा गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना नायनानै एसे बुजिनानै लाबानो जाबाय दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै पबित्रखौथ' मोनथिला अबाव दङ दा फैसालिखौबो बुंथ'नो हाला बिथांखौ खोनानाय बायदिब्लाथ' हौवाया हर गेजेराव माने एक्सेप्ट खालामाखै होनना बुंदों एक्सेप्ट माने गथ' गथायखौ गारना खारनायनि थाखाय हौवाया बेखौ लाफिनलानो आरोना बेनोसै दा गावनि गोरोन्थिनि थाखायनो सोब लाइफखौ बरबाद खालामना लाबाय ना पबित्रजों बजबना थानो मोन्दों ना गावनि हौवाजोंनो बजबना थानो मोनखो ना गथ' गथायनि मोखांखौनो नुबाय थानो मोनखो दा गथ' गथायाबोथ' बेखौ सैनायानो नंला मानो होनबा गथ' गथायाबो देरखाजोब्बायमोन स्कुल कलेजाव फरायनाय जाबायमोन बे बिमायानो जे दिनै गावनि गथ' गथायखौ गारनानै गावनि हौवाखौ गारनानै खारदों साननानै नाय फैसा दोननायल' नङा गोबां मानसि दङ उन्दै 1 month 2 month 1 year 2 yearखौ गारनानै गोबाङा ब्लडगासिनो दङ गुवाहाटियाव खारदों दिल्ली मुम्बाइ गुबुन हारिजों खारदों बुथार जाजादों मा जाखो बेफोरो दे बेखिनिसै अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन बाय बाय